बेनो जाबाय दा आं सिङाव हाबलांसै दा फिथा खानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो सिङाव माखासे सिख्लाफोर दङ नायनि आङो जियारानिबो दङ लोगोफोर दा आं जा जायगा मोनफैबाय जायगा मोनफैना दं आं दा आं बिथांनाव सोंना लागोन बेहाय मा मा जायो दा उन्दै क्लास 8 निफ्रायनो माने मोनबोबाय थादों बे लाइनखौ आरो बिदि बे पार्लारनि एड्रेसखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा एड्रेसाथ' 6 माइल ओंखाम जाखांबाय लोगोफोर दा आं थांसै मोनसे मा दं अपेनिं दं बिउटि पार्लारनि अपेनिं जोंनि बर' मानसि आं दा बाइकखौ स्टार्ट होनोसै ओमफ्राय जों थांनोसै आरोना बेहाय दा नोंथांमोना नुगोन बे बिउटि पार्लारानो जाहैबाय 6 माइलाव 6 माइल आं दा नै बाइकखौ स्टार्ट होबाय थांनोसै ओंखाम जाखांबाय आं नैबे हटेलाव आं दा थांनोसै आरोना बे जाबाय पान्जाबारि आं दा पान्जाबारिनिफ्राय ओंखारलांबाय 6 माइलसिम मटर ब्लक बानायगोन ओमफ्राय डाइरेक्ट बेहाय भिडिअ बानायनोसै आरो दिनै बोथोरा बारा गरम नङा दिनै बोथोरा एसे गुसु आं नोंथांमोनखौ बरना लाबाय बयखौबो आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बेहाय बिदिनो मालाबा मटर ब्लग नुगोन गोबां भिडिअ मोनगोन मटर ब्लगल' नङा बे जाबाय पान्जाबारि कलाक्षेत्रआव मोनसिगोन आं ससे थांनानै बिउटि पार्लारनि अपेनिं दं बिउटि पार्लारनि अपेनिंआनो जाहैबाय बर'फोरनि बेहाय आंखौ इनभाइट खालामदों बेनिखायनो आं बेहाय भिडिअ खालामनो थांनो नागिरदों नोंथांमोना नुबाय थागोन दा बेहाय गोबां फैगोन आरोना बेहाय जियारानिबो फैगोन होननाय खोनादों ओमफ्राय आरो सोरबा फैगोन जानांगौ एक्ट्रिसफोरबो फैगोन जानांगौ ना थांबासो मिथिसिगोन सोर दङ बेहाय दा दिनै बोथोरा बारा गुसु नङा आरोना गोजांनायबो नङा गुसुबो नङा बुंनायानो जाला माने गरमबो नङा गुसुबो नङा मिडियाम टाइप दिनै ओमफ्राय आं नै साखावगासिनो दङ स्कुटिजों बारा गोजान गैला बेखौ बारबानो मोनसिगोन आङो मोनसे ब्रिज मोनगोन बेहायनो बेहाय गोबां बेसेन खमावनो नोंथांमोना जायफोर सिख्ला मानसिफ्रा नायगासिनो दङ बिथांमोना गोबां खम बेसेनावनो गासिबो सुबिदाखौ मोननो हागोन जेरै मुसुगुरनि ओमफ्राय आरो नैबे मुसुगुरनि गायनिखौ मा होनो आइब्रु ना मा होनो बेनिबो मोनगोन आरो लोगोसे मोखां साफा खालामनाय सोरनावबा मोखांफोराव नानेखाफोर दंबा गोसोम दाग दंबा बेखौबो साफा खालामनो हागोन जाहैबाय दा आं सोंना लागोन मोनखासिगोनानो नै बे ब्रिजनि सिङावनो जाहैबाय दा बेलासिनि 2:30 रिंगासो जासिगोन दिनै रबिबार ना दिनै मानसिफोरा खालि दखानफोराबो बन्द सानडेबाथाय बिदिनो जायो नोरै सिदा थांबाथाय दलंजों थाङालासिनो नैबे सिदा थांबाथाय खानापारा मोनहैसिगोन ओमफ्राय आं नैबे टार्निं लानोसै आरो ओरै सिदा थांबाथाय बाजै हटेल 6 माइलनो माबा बेलटला आं दा नैजों थांनोसै नैबे जाबाय JNRC हस्पिटाल 6 माइल आंना लकेसना मोनफैबायानो बेखिनियानो दङ मा खुदै गारलाबायोब्रा बाइक सालायनायावलाय बोरैबा नांलाबा मा जानांगौ नैबे बोराया खुदै गारलाबायदों आं दा रं साइडजों थांनांसिगोन नैबेजों थांनो होगोन ना होआबा हमजानांगौबा सेस बेजों थांनांसिगोन आङो उल्टा साइड जानानै ASBD केम्पास ना मा होनखो नागिरनोसै आङो दा
मिजिं लानांसिगोन आं दा ASBD मिजिं लानोसै र' नैहाय दोननो होदों गारिखौ ASBD केम्पास ASEB सो बे गारिखौ दोननांसिगोन आं दा बे गारिखौ दोननानै दा आं फन खालामबावलायनांसिगोनलै आरो दखानखौथ' दा मिथियाखै आङो बबे मोनसेया दखाना बेनो पार्लारा नायबानो जाबाय नै बेखैजा थांबाथाय गणेशगुरि मोनहैबाय ओमफ्राय आरोनोखि थांथ' हाया बेखैजा खानापारा मोनहैबाय बे जाबाय 6 माइल ब्रिज ओमफ्राय दखाना नैबेनो आरोना बेहाय नोंथांनाव फैबानो जाबाय जोबोर खमावनो बानायनो हागोन दा बेहाय हाबहैनोसै आङो दा बे हाबहैनो थाखाय नै बेहाय बिलुन दोन्दों बिलुन नायबानो जाबाय नै खनसे बेबायदि नुगोन लामाया नै आरो दखान नामानो जाहैबाय हेयार एन्ड बिउटि सेलुन बिदि गाखोलांनांसिगोन दा बारा गोजौ नङा नैबेहायनो बेनो आरोना दखानानो बेनो जाबाय दा आं सिङाव हाबलांसै दा फिथा खानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो सिङाव माखासे सिख्लाफोर दङ नायनि आङो जियारानिबो दङ माबाखौ मोजां ना आं नायदिनोसै बबे दखानाव दे लोगोफोर दा आं जा जायगा मोनफैबाय जायगा मोनफैनानै दं आं दा माखासे भिडिअ लानोसै बेनिफ्रायनो मा जायो नोंथांमोना नुबाय थागोन दा बे बिउटि पार्लारनि मुङानो जाहैबाय दहायनो खोन्थाखाबाय हेयार एन्ड बिउटि सेलुन बेनो जाहैबाय बिउटि पार्लारनि नामा दा बेहाय गोबां सिख्लाफोर दङ सासेबो सेंग्राफोर गैया दै सासेबो हौवा मानसिफोर गैया गासिबो सिख्ला मानसि गोजा दा बेनि गेजेराव आं भिडिअ बानायनांगौ दा बानायनोसै आरोना आं दा बेहाय मा जायो जेनेबा बे खामानिया मा जायो दिनैसो अपेनिं जादों नालाय बे माखासे फेसिलिटिफोरा मा मोनगोन सिख्लाफोरनि थाखाय आं बेखौ मिथिनानै लुगैदों नोंथांमोननो माखासे एड्रेसखौथ' खोन्थाखाबायानो दहायनो बे जाबाय 6 माइलनि ब्रिज खाथियावनो आरोना ओमफ्राय बे सेलुननि मुंखौथ' आं दहायनो बुंखाबाय दा आं बेनि माबाखौल' मिथिनो लुगैदों जेनेबा फेसिलिटिखौ मा मोनो सिख्लाफोरनि थाखाय बेखौ आं मिथिनो लुगैदों आरोना नोंथाङा एसे बुंनानै होदो बेनि सायाव बेयावहाय मा होनो हेयार स्ट्रेट स्मुथनिं ओमफ्राय केराटिन बेफोर गासिबो थागोन ओमफ्रायो फेसियेल थागोन ओरैहाय नेल एक्सटेनसन थागोन ओमफ्रायो माइक्र'लेन्डिं गासिबो आरो माने सिख्लाफोरनि जिखिनि जेनेबा गासिबो दंजोबो पार्लाराव जे नांगौ गासिबो थाजोबगोन आरो ओमफ्राय माने खानाय सिननायबो थागोन खानाय सिननाय अनलि लेडिसनि आरो जेन्ट्सनि गैया जायफोरा जेन्ट्स बिथांमोना नायाबाबो जागोन माने सिख्लाफोरनि थाखायल' आरोना बे बांसिन ओमफ्राय आरो नैबे बिनानावबो सोंगोन आङो जाखिनि मिथियो एसे बुंनानै होदो बेनि सायाव जेनेबा दिनैसो अपेनिं जादों नालाय बे जोंनि बर'निनो गोबां मोजां जादों बे खामानिया माने जोंनि बर'फोरनियाव बेबायदि गुवाहाटियाव गैथ'वामोन आरोना दा बेखौनो आङो खोनादों गिबिसिन दा बेनि सायाव जेनेबा मा मोनगोन बेखौ बुंनानै होदो गुवाहाटियावल' नङा जोंनि एरियायावबो जेनेबा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुरावहायबो सिगांनिफ्रायनो आब'आनो गिबिसिन माने बेफोरबायदि माने गोदान मडेलनि ट्रेन्ड्सफोरखौ आब'आनो लाबोग्रोदों होननानै आङो बुंनो आरोना मानो होनोबा आङो आब'खौ गोदोनिफ्रायनो क्लास 6-7निफ्रायनो लोगो मोननाय ओमफ्राय आब'आथ' गोबां एक्सपिरियेन्स दङ आब'नाव बुहुत फेसिलिटिस दङ आरोना आरो मोजांबो खालामो माने सार्भिसफोरा मोजां बिनि थाखायनो जाय फैनो गोसो फैबानो जाबाय एक्सपिरियेन्सखौबो खोन्थादो एसे जेनेबा एक्सपिरियेन्सआथ' बुहुत दङ माने साननानै नायदों आं दा बेसेबां इयार्ससोनि 12 इयार्ससो जाबाय जानांगौ आरोना आंनि आन्दाजाव बेनो ओमफ्राय नामखौसो खोन्थादो आंनि मुङा जाहैबाय रसमेरि ब्रह्म आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुरनिफ्राय फैनाय बिथाङाबो नामखौ सोंनो बावदों आं दहायो नामखौ खोन्थाना होदो आंनिया प्रिमा बसुमतारी उदालगुरिनिफ्राय ओमफ्राय जेनेबा दिनैनिफ्राय स्टार्ट जादों ना खामानिया ना दिनै जाथ'वा दिनै जाखानाय नङा दिनैथ' दा माबासिगोन नालाय दिनै जाथ'नाय नंला गाबोननिफ्राय जासिगोन जाय बिथांमोना गुवाहाटि नोगोरमायाव थायो बा गुवाहाटियाव फैगोन नैबे 6 माइलनि ब्रिज खाथियावनो दङ ओमफ्राय नामखौथ' आं दहायनो खोन्थाखाबाय आरो माखासेखौ आं नैबे स्क्रिनाव होगासिनो दङ बे फैबानो जाबाय बे गोबां खम बेसेनावनो मोनगोन गुबुन हारिफोरनियाव बेखौनो 12,000 15,000 लागालाबायगोन नाथाय बेहाय नोंथांमोना गोबां खमावनो मोनगोन आरो जेरै माइक्र'ब्लेडिंफोरखौ बेहाय एसे खमावनो मोनगोन गुबुनफोराव 10,000 12,000 लालाबायो नाथाय बेहाय खमावनो मोनगोन आरो बेसेयाव मोनगोन होनबाथाय खोन्थाना होदो बेसेयाव मोनगोन
3,000-4,000 नि गेजेराव मोनगोन जाहैबाय जोबोर मोजां आरो नोंथांमोना बेहाय आरो माखौ रिपेयारिंखौबो मोनबाय थागोन ना औ बेबायदि मोनगोन खनथामसिम मोनगोन आरो थार्ड टाइम ना मोनबाय थागोन खनथाम मोनगोन जाहैबाय बेनिफ्राय नुहुरजोबगोन गासिबो 6 माइलखौ माने ब्रिजखौ नुगोन आरोना बे जाबाय ब्रिज बे ब्रिजनि खाथियावनो दङ जेएनआरसि हस्पिटाल ओमफ्राय आरो नैबे नयनतरानि अपोजिट नयनतराथ' नंला अपोजिटआनो जाहैबाय सेन्ट्रेल बेंक दं खाथियाव ना ओमफ्राय नैबेहाय कास्टमारफोरा जिरायसिगोन ओंखिजा आरो जिया रानिया भिडिअ लागासिनो लाखांबावबायसो मानो नङा जानांगौ जाखो दासो 24 जादोंबा बोरै बुरैखो नङा माने लोगो जाबा बांसिन थाबनो सिख्ला मानसिया 24 आनो बयरा गिदिर मानसिफ्रा ओरैनो आबौ होनाना ओरैनो सनमान लानानै आबौ होनोब्रा रायजोनि बिब'सो सनमान लानानै बिबौ होनो जोंखौबो आदा होनो जेनेबा बोराइफोरानो जोंखौ आदा होनो होनबा जों आदा नामा इसोरनि ओरैनो सनमान लानानै होनो हौवा मानसिफोरखौ आदा होनबाबो मानसिया दाउनो जायोना रावबो लाङाबा उनाव नैबे गोजा दंखोजोबो बबेनि गासिबो बबेनि आं माबानि बाक्सानि ओमफ्राय बेलाय बेबो आंबो गरेस्वरनि ओमफ्राय नैबे गरेस्वरनि ओमफ्राय बे नेपालि नामा ओमफ्राय नैबे गार' ना मा होनदोंमोन बबेनि बेयो मेघालयानि नोंसोर बर' रायलायखांबाय नामा माला रायलायगोन नों बर'आ इंलिस रायलायगासिनो सोरो बे आंनो बेखौसो आं नोंखौसो बेखौसो होनदों रायलायगासिनो आं सानबाय बे माला रायलायगोन होननानै बिथाङानो जाबाय पार्लारनि बिगोमा बिथाङा मोनसेल' पार्लार गैया गासै खैथा दं बिथाङा होनसिगोन बिथांनि गासिबो दासिम दा गंनै जाबाय 2012 निफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि मसलपुराव बेनिफ्राय आङोथ' ट्रेनिंबो होबोबाय ओमफ्राय बिदिनो खामानि मावबा गामि गामि मेकआप खालामबोबाय ओमफ्राय दा आं बेयाव माने स्टार्ट खालामदों आरो फार्स्ट नोंथांनि मुं आंना एक्चुअलि माइना नार्जारी ओमफ्राय आंना पार्लारनि नामा मलिसामोन नालाय मलिसा बिउटि सेलनमोन नालाय बिनि थ्रुयैसो माने फेमास जाबाय बिदि बेखायनो आं दा बेयाव नामखौ मोननै दोनबाय माने एम बेजों रेजिस्टार खालामबाय आरो आङो गभर्नमेन्टजों बिदि ओमफ्राय जेनेबा नोंथाङा कर्स लादोंमोन नामा औ आं मास्टार डिप्ल'मा खालामदों 2001 जोंनाथ' बेयाव मास्टार डिप्ल'मा खालामनायाव 1 इयार बेनिफ्राय आं बेयावनो बिदिनो जबबो मावदोंमोन ओमफ्राय आरो स्टुडेन्टफोरबो फोरोंफादोंमोन बिसोरजोंनो ओमफ्राय बिनि थाखायनो एक्सपिरियेन्सआ एसे बांसिन आरो आङो 12 इयार्स जाबाय औ 12 इयार्स जाबाय 2012 निफ्रायनो ओमफ्राय मस्टलि जोंनि आन्टियाबो बिउटिशियान नालाय उन्दै क्लास 8 निफ्रायनो माने मोनबोबाय थादों बे लाइनखौ आरो बिदि बे पार्लारनि एड्रेसखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा एड्रेसाथ' 6 माइल ओमफ्राय नैबे AACB केम्पास दं आंनि पार्लारजों एकदम माने एटाच नांजाबनाय बिदि ओमफ्राय नयनतरा दं बे मोनसे बै श'रुम मोनसे बे खाथियावनो जायो जेएनआरसि हस्पिटाल औ ओमफ्राय बेसेनफोरखौ खोन्थानो हागोन नामा जेनेबा खानाय बोनायाव बेसे मुसुगुर दाथ' नै ट्रेन्डिं माइक्र'ब्लेडिं ओमफ्राय बेयावहाय माइक्र'ब्लेडिंआ बे पार्लारफ्रावथ' 12,000 बा 8,000 बेबायदि लायो ओमफ्राय आङो 5,000 बिदि लायो बेनिफ्राय आरोथ' नोङो बयबो देलायनो लुगैयो ओमफ्राय सोरबा फैसा गैया बिदिखौबो आङो माने अननानै माने एसे खमावनो खालामना होनाय जायो आरो जेनेबा मिनिमाम 3,000 2,500 बेबायदि लानानै माखासेफोरनि बेसेन जेनेबा फेसिलिटिफोरनि ओमफ्राय हेयार स्ट्रेटनिंआव स्टार्टिं 2,500 ओमफ्राय लोगोसे हेयार स्पा फ्रि ओमफ्राय हेयार काटिं फ्रि बेयो जाबाय आफ्टार 3 days जागोन आरो बेयो
ओमफ्राय केराटिन ट्रिटमेन्ट दं जेरै हेयार कालार खालामखांबाथ' नोङो केराटिन ट्रिटमेन्टखौ खालामथारनांगौ नालाय ओमफ्राय बेखायनो केराटिन ट्रिटमेन्टआ बिराद इम्परटेन्ट ओमफ्राय बेखौबो खालामो केराटिन ट्रिटमेन्ट ओमफ्राय हेयार कालार बेनिफ्राय आरो हेयार स्मुदिं गासिबो मेकआप गासिबो ओमफ्राय बे मा होनदोंमोन जेनेबा नोंथां होनदोंमोन ना दा दागखौबो खारहोनो हागोन होननानै पिगमेन्टेसन फेसियेल होनो बेखौ एक्चुअलि बे पिगमेन्टेसन फेसियेला जेब्ला स्किना ड्राइ जायो होमबाथाय पिगमेन्टेसन फेसियेल खालामनाय जायो ओमफ्राय लासै लासैनो खारलाङो आरो बेयो बे नानेकाफोरा हामो नामा औ नानेकाया हामो आंथ' जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुराव आंजों दिनैसिम 2012 निफ्राय आंजों खालामजाबोगासिनो माने ओमफ्राय जायना दाग दं बिसोरना हामबाय बेनिफ्राय आरो दा सोरबा जायोबाबो बिसोर फैबाय थायो बिदि ओमफ्राय बेसेना बेसे बेनिया 1000 लायो औ 1000 ओमफ्राय आङो ट्रिटमेन्ट बादियै लिंहरनाय जायो मान्थआव 2 टाइम्स बेबायदि लिंहरनाय जायो बिदि बे जेनेबा फेसिलिटि गासिबो दंखाजोबो दा खानाय सिननायाव बेसेना खानाय सिननाया फ्रि हेयार काटिंआ जुदि स्ट्रेट खालामबासो फ्रि ओमफ्राय ओरैनोबा एभ्रि मान्थनि फार्स्ट उइकआवहाय अफार माने फेसियेला जुदि 1000 बा 700आवनो मोनगोन बिदि औ पिगमेन्टेसन फेसियेलबाबो ओमफ्राय लाइटनिं फेसियेल दं आलदा दं फेसियेला बिदि ओमफ्राय भिटामिन अइल मासाज बिदि थागोन बे खानायावथ' नोङो बे हेयार स्ट्रेट खालामबा माने केमिकेलल' जायो नालाय ओमफ्राय जोङो बेखौ ट्रिटमेन्ट खालामहोलांबाय थानांगौ बेफोरखौबो गासिबखौबो खालामनाय जायो बिदि दा नै बेखौ दिन्थिगोन बिथान जाहैबाबो सानस्रि नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ सिगांनि भिडिअ नुदोंमोन दा पिता ससिगोन आखाइ खबनानै दस थाखानि बेजोंनो हागोन ना? औ दा पिता सुखांबाय दा बेहाय माखासे प्रग्राम सोलिसिगोन Thank you. Red color gitu nama. Kasihkan lagu ini. Bukan aja. केक हानायनि टाइम फैलायबाय माबायालाय मा होनोलाय आब' हेन्देल हरासै इसोरो हेयार एन्ड बिउटि सेलुनखौ दिनै स्टार्ट खालामनाय जाबाय जोंबो विश खालामो मनिसाखौ जाहाथे बे बिजनेसाव मोजाङै ग्रथ जानो हायो साक्सेस जानो हायो आरो बेयो जोबोद गोग्गाथावनि बाथ्रा जे
सासे बर' सिख्ला जानानै गुवाहाटी बायदियाव बिदि सेलुन मोनसे खुलिनो हादों स' बेयो जोंनि थाखाय बहुत प्राउड आरो इन्सपिरेसन स' आं विश खालामो मलिसाखौ बेस्ट अफ लाक आंबो मोजां प्रडाक्ट बाहायनानै आंबो खामानिखौ मावलांनो ट्राइ खालामसै स' हामसै ना Thank you everyone. Kega sugar free ka. दा जोंना गासिबो जाजोब्बाय गासिबो बैहोखांजोब्बाय केक सेक हाजोब्बाय माखासे इन्टारभिउबो लाबाय माने रायलायखांबाय दा भिडिअखौ बेनो फोजोबनोसै होननो हागौ माने शेयार खालामबानो जाबाय आरो जायफोरा सिख्ला मानसिफोर बिथांमोना फैनो हागोन बेहाय दहायनो खोन्थाखाबाय फैबानो जाबाय जोबोर बेसेन खमावनो मोनगोन प्राइसआ बिराद खम आरोना बेनिया गुबुनफोरनि बायदि नङा दा फैबानो जाबाय नोंथांमोना